Hello friends, borebai Bodo Job Info YouTube channel big update SSC Constable ni sayaw lana fैदों update बेनो जाबाय नोंथांमोन थाखाय मोजां न्यूज गुड न्यूज बेनो जाबाय फिजिकलाव नोंथांमोना थांनो मोनसिगोन खम नम्बर मोनदोंबाबो नोंथांमोना क्वालिफाइड जासिगोन नेक्स्ट स्टेज एबा फिजिकलनि थाखाय आरो बे फिजिकला नोंथांमोननि रिजाल्ट मोननाय लोगो लोगो नोंथांमोना मे नङाबा जुनावनो होनांगौ जानांगौ दा एमटीएस नि एप्लाइ जागासिनो लास्ट डेट दा नोंथांमोना 30 एप्रिलसिम खालामनो हागोन बैसोआ जोंनिया 30 इयार्ससिम एसटीफ्रा नैबे एमटीएस आव बेनिफ्राय हाबेलदाराव नोंथांमोना 32 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन जेरावनोखि 10 पास जानाय लोगो लोगो हौवाफोर हिनजावफोर दा बेखौ दोनथ'नानै दानिया जोंहा मोनसे लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय एसएससी कनस्टेबल दाखालि एग्जाम जानाय अनलाइन एग्जाम जानाय जेराव नोंथांमोना एग्जामखौ बयबो होबाय बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं दङमोन दा बेनिनो रिभाइस नोटिस आउट जादों जोंहा माखासे क्राइटेरिया अके दा बेयाव मा जादों नोंथांमोना नायनो हागोन बेनो जाबाय लेटेस्ट आपडेट एसएससी आ रिलिज खालामबाय दा बेयाव ओरैबायदि बुंदों माखासे रिफार नोंथांमोना नुनो मोनदों बेनो जाबाय एसएससी कनस्टेबलनि एग्जाम 2021 आव आरो बेयाव 13.2 मोनसे नाम्बाराव जोंहा एनबि आव मोनसे क्राइटेरिया दंमोन जे मिनिमाम एसटी फोरनि पासिं मार्कआ 33% जानांगौमोन दै बाट दानिया मोनसे गोदान रिभाइस नोटिस फैदों बेयाव नोंथांमोना नाय थ' सिगांनिया 33% बासो जोंहा पासिं एबा क्वालिफाइड जायोमोन नेक्स्ट स्टेजनि थाखाय मिनिमाम जेराव नेगेटिभ मार्किं गैयामोन नाथाय देग्लायनि एग्जामाव नेगेटिभ मार्किं दङ दै बेनिखायनो बेयाव एसे चेन्ज जाबाय जेराव नोंथांमोना नुनो मोनदों एससी एसटी एसएम केन्डिडेट्सफोरा अनलि 20% मोनबानो नेक्स्ट स्टेजनि थाखाय थांनो हागोन बे जाबाय मिनिमाम थ' मिनिमामा 20% नोङो 20% 20 नाम्बार मोनबा नोङो फिजिकेलाव थांनो हागोन जेरावनोखि नेगेटिभ मार्किं दङ दा मिथिखागौ नोंथांमोना जेराव नेगेटिभ मार्किं थायो बेयाव काटअफआ हाइ लेभेलाव थाङा होननानै मानोना ओरैबायदि जादों जानांगौ लोगोफोर माने नेगेटिभ थांबाय जानांगौ बयनाबो बेखायनो बेयाव खम काटअफआवनो 20% आव लांसिगोन होनना बुंदों मिनिमामसो दे नाथाय मेक्सिमाम थाङो बेसांखिनिल' थाङा एसे बारा जाखायो दा बेखायनो जों गेस खालामनो हायो जों एक्सपेक्टेड लानो हायो जायफ्रा रिटिनाव 35 नि मोननाय दङ अब्लानो नोंथांमोना चान्स दङ अके जेराव नेगेटिभ मार्किं थानायाव हाइ लेभेल काटअफ थाङा ओंखायनो आं सिगांनो बुंदोंमोन लोगोफोर 40 प्लास मोनबानो चान्स दं होननानै नाथाय फिन खनसेबो रिभाइस नोटिस होनायलाय दायो 20% होनाय लोगो लोगो नोंथांमोना जायफ्रानोखि थ' नोंथांमोना मोजां नाम्बार मोनदों 30 प्लास मोनदों अब्लानो चान्सआ थागोन दा जों 20 आवथ' थांखाया बेखौ मिथिखायो 20% आव बाट जोंहा एसे बारा लानो हायो दा सिगां जोङो 33% लादोंमोन नालाय अब्ला जोङो थांदोंमोन हमना ला 45 गाहाम थांदोंमोन अब्ला नायदो नोंथांमोना जास्ट 35 प्लासआवनो नोंथांमोना फिजिकेलाव थांनायनि चान्सखौ मोनसिगोन मानोना नेगेटिभ मार्किं थानायनि थाखाय दा बे जाबाय एसएससी खौ एड खालामा नोंथांमोना बेयाव नाय इउआरआवबो 30%ल' नोंथांमोना चान्स मोनसिगोन जायफ्रा मोजां नाम्बार मोनदों फिजिकेलाव 100% हासिगोन आरो रिजाल्टआ आउट जागोन बेनो जाबाय 15 एप्रिलाव 15 एप्रिलाव एसएससी कनस्टेबलआ रिजाल्ट होगोन बेनिफ्राय नोंथांमोननि फिजिकेला मे नङाबा जुननि गेजेरावनो जागोन जेरावनोखि हौवाफ्रा 5 किल'मिटार खारनांगोन 24 मिनिट्सआव बेनिफ्राय हिनजावफ्रा खारनांगोन 1600 मिटार्स खारनांगोन थ' अनलि 8 मिनिट 30 सेकेन्डआव नोंथांमोना खारनांगोन 1600 मिटार्स खारनांगोन जोबोर इजि दा नोंथांमोना नोंथांमोना प्रेक्टिस खालामदो आरो लोगोसे खामानियाव जायफ्रा दायो प्रेक्टिस खालामगासिनो दङ नोंथांमोना लागातार खालाम थ' 100% साक्सेस जागोन नोंथांमोना एसएससी आव बेनिफ्राय लास्टआवल' थांगोन बेनो जाबाय मेडिकेल थ' मेडिकेलाव पास जानाय लोगो लोगोनो काट अफ थांसिगोन दा अलमस्ट जायफ्रा 50 सो मोनना दंखायो 100% साख्रि जानाय लामायाव थांगासिनो दं एसएससी कनस्टेबलआव जास्ट नोंथांमोना रानिंल' क्वालिफाइड जानांगौ बेनिफ्राय मेडिकेल नोंथांमोना क्लियार खालामनाय लोगो लोगोनो साख्रिया जानाय लामायाव फैगासिनो दङ दा लोगोफोर बेनोसोमोन लेटेस्ट आपडेट दा थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन